गाइस, हेल' हेल'। मेगनानो फाग्लासो गासैबो बिमानो मेगना। आंहा दासो सिखारदों आरो ना, आलासि जानो फैनाय आरो गोदाव सोराव अखा हाबाय दोङो। माने जै दिन फैदो फुंनि टाइमाव अखा हाखायो आरो ना, अखा हाबायानो दं इखायनोसो। थ' आनै गिदिर लाना फैदोंमोन आरो ना दिनै हराव, ओमफ्राय बेयाव थाबाय दा फारसे जाहैनो। ओमफ्राय आनै दङ आरो ना, आं दासो सिखारदों। ओमफ्राय मोखां सोखां सुना लानोसै आरो ना लोगोफोर, थ' नायलांबाय थादो ना मा होनो। नाया बोथोरा एखेबारे थान्दा थान्दा कुल कुल, उन्दुबाय था होननाय बायदि। लाबोनो हो नै आनै गिदिर लाना दङ आरो ना, अखा हाबाय दङ फुंनिफ्रायनो। हेल' एभरिवान, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आं बयखौबो मोननाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ। ओमफ्राय नैया जा जोंहा हुमागालिया। थ' दिनै ब्लगखौ नायलांबाय थादो आरो ना। नाया जा अ नों जायाखैनो? ओइ नै जोंहा नैया एखेबारे नों जाया, आं ओंखामखौनो जायाखै। आंनो ओंखाम खुरना होबाय नै, नुनानै जायाखै आं। गोजालायद्रा ओंखामखौनो खुरना होबाय आं होखायो होनानै नैयावनो संखादो जों। होमबालाय नै दै गुदुंसो। आं मैयानि बिब' माखावनायखौ नायनानै ओंखाम खियाखै। आं दा फट' जागोन, फट' लाबोनाय। मोखां सुग्रोना लानोसै आव। जा जागोन बिसोरियाव 이거 आंनो जायो, मोखां सुना लानोसै, ओमफ्राय ओंखाम जानोसै आरो ना। सिखारनानै ओंखाम मोनजाखायो ना। कन्टेक्ट पाছত लग पाइ আছো नामा। এই যে দেখ। A few moments later. नै आंहा जानो जिरायबायलै, सोरांनाय लगे लगे जानोसै आं। थ' सोलांबाय थानोसै। नों मानो जायालै? नाया लोगोफोर, नैबे आंनि सानैबो काजिन सिस्टार ओमफ्राय काजिन ब्रादार आरो ना। ओमफ्राय जोङो ओंखाम सोंखाम जाखांनानै ओंखारबोबाय आरो ना लोगोफोर, साथामबो जोङो। गोदाव सोराव थांसै जोंहा बिसानिफ्राय फैबाय। ओइ नै थांबाय सासेया। ओइ दायो मोना मोना फैबा खनसे फाखोरसि थांना फै। थांसै जोंहा ना न' मोखांखौनो देखाया, बिराद बिस्व सुन्दरि नालाय। दै दै आयु लामाया ओइ नै आनै रान न' हायनै जाफैबाय। ओइ आथिं सुलांनो हागौमोन ना दैया नै ओइ सोमब्रना फाग्ला जादों। ओइ साफ्रि इसाना थांसै, इसाना इसाना ओमफ्राय बेनिफ्राय बेयाव थांसै आरो ना। आंना ब्लार जाना होयोलै गेजेर गेजेर। नैया नाक्सारि बेहेना आइनि लामा बोरैबा नुदों नै, माबा ब्लार जालांबाय थायो। लेबेल नायाबायनो देखायदों गावखौनो खानाय दं होननानै। बेरायनो फैदो जोंहा मोना मोनानि। नैबे सासे, नैबे सासे, नैबे आं। माने जा लामा जेबो जायगाखौनो नायनो नांगौ मोना आङो। ओइ जोंहा सासे बिदा फैदोंहाय, लाजियो आं। के दा गाइस, नेक्स्ट डे आरो ना। मैया भिडिअ लायासै, मानो आङो सिखारबाय, सिखारनानै ओमफ्राय मेगना बिराद मानबाय दं आरो गोसोम गोसोम जादों आंना मेगना नै जोंनिया मानै मानै अबस्था गैला, बुलायलांबाय, मेगन सेगन गोजा जालायलांबाय ना। सिखारग्रो मोनाबाय, मा मानखायो मेगनानो थैनाय बायदि उन्दुना थानो गोसो जायो। ओंखायनो मान मानखायो खुरबाय थाबाबो आरो नैबे आइलेसआ माबा लाङालै। नैबे माबाजोबो, नैबे माबा गहननाय बायदि जाजोबनानै बोरैबा जाजोबखायो। थांनाय बोसोराव जादोंमोन फैनायाव। थ' सिखारना लाबाय आरो ना, मोखां सोखां सुना लाबाय। ओमफ्राय साहा लोंनोसै आङो। साहा लोंनानै मा खालामनाय जायो नायनोसै, गिदिंनायानो आरो बियायखौ नाय बसलाय राजा। नै स्कुल थाङा, नै स्कुल थाङा राजा। जोंना नै साहा आथिखालाव मेथाइ लाबोफा, मेथाइ लाबोफा। दे दे, हा जायगायावनो थगायखायो जोंखौ, फैसा गैया होननानै होनखाबाय आरो इयो। सासे थांग्रोबाय जोंहा सथ्रिया। बैसो सिंनि गांसे माबानायलाय जिनाय नालाय गांनै गानबाय आरो फाख्रा बगा होननाय बायदि थांदो नै। दे राजा, दोनै दै थांदो दे, बाय बाय। একটু মুড়ি থোপলা, একটু লাল চাহ होननाय जाबाय। दङ मानो गाबद्रिला? मैया थांनो मोनदों ना? मायाव? संखामबो जायासै। उखैयाखै जायो ने। गाइस, जोङो लामा जाफैदों आरो ना। बाया माने गुमैजों रायलायबाय दङ, ओमफ्राय आं जा बिराद मोजां नाङो आरो ना नैयाव फैनानै, सान्थि सुकुन, सान्थि सुकुन। फायनाय बे लामाया ल' कुवालिटि आरो ना, आंना केमेराया दामि नङा। नानै लाना माबाय दं जि बिलाहि थाइदों आरो ना, द' देखायगोन नायलाय। या मैथा, मैथा बार नै बिलाहि थाइसोदों नैयाव, ओमफ्राय सिरिलायलांबाय आरो ना बिलाहिया सिरिबा। ओमफ्राय नैबे बानलु खेबजां नामा नै ए, ओमफ्राय नै फानलु गोसोम दं इयाव। दाथा मैगं बिलाहिया बिराद थाइदों आरो ना नैया। ओमफ्राय नै जा गय फुलि, गय फुलिखौ इयावसो गायबाय। अ थास' गायदों आंजों। लुवार जासोनो ना, दहाय मन्दिर खाथियाव नुदों आङो। ओइयाव नुदों दाउआ इसोरा बायदि गोलाव जाना दं। जों बिराद जों गुवाहाटियाव थाग्रा नालाय, ओंखायनो जों लुवारफोरखौ गिसोयो आरो ना। माने जों लुवार सुवार नुबाय थाया नालाय, बेयाव नुबाथाय एकदमबारे गोलाव लायो, गोलाव जालाय लायोना, बिराद गियो आरो ना। दहाय बेयाव होनदोंमोन, ओमफ्राय गाज्रिबो इमान थायाखै आरो ना। गाज्रि थायोबाथाय आं लांगौमोन, ओमफ्राय इमान थायाखै। थ' एबार लाङाबो जानो हानाय आरो ना। थ' बेनो आरो ना दिनै ब्लगा।